जतन हामबाय आरो सिनि डिप्राइभ रिटार्निस मुभमेन्ट कमिटि जों तिनियो और फाइये जों प्रेस क्लेमा कारण उनखा सिनि मानथाय गोबांमा सोकावो न जों सेमा 2021 अक्टोबर मासे 27 तारिख वन जों लास्ट माइनस अनलाइखा सेक्रेटारि चेम्बार ट्राइबल वेलफेयर सेक्रेटारि चेम्बार जों माइनस अनलाइखा गभर्नमेंट बाय इनके ओ चेम्बार जों और फाइनल मीटिंग को आचक लाइखा माने फाइनल को बुसाकान रावनि जे मान थाइन राव असुबिदा दंनाय न जों रिरि सनाय होनै साका एखे सामानि परे सय पत्र बुरिखा माने जोंनो पुरापुरि न आसास रिखा एखे रिबानि बागै ताबुक जों जे सिनि बुसुक जनका PMAY नो आपातत ताबुक जरा नो कुरै आपातत ताबुक जरा चानानि माइकुरै कयजन तं खचिनि असुबिदार अंतनाय कयजन तंखो आबनो जों नायै लिस्ट रिफायका एखे लिस्ट रिति रिति कय एक मास गरक थांगो एखे आबो गभर्नमेंट जों मानेव ठीक आछे जों कय एक मास तो समय माना नाय नावनि लिस्ट न जों ठीक खायना हंकाय किसा समय नाव हंकाय ठीक आछे जों किसा समय नाव न लिस्ट राव रिलाय पुटाप खायलायखा खायलायमानि परे चिनी ए जे माइनस नि ताबु हंकाय जतो रेडी अंपायखा अंपायमानि परे ताबु हंकाय जोंना रिनाय रिया कोनो चिनी बागै खुश खबर करिखा ए आबोनि बागै हंके जोंबो माने सेक्रेटारि नि चेम्बार से माइनस राव मानि तंखा हंकाय मीटिंग राव अंलायखा हंकाय ता आशा किसा माखलायता मानानो चिनी मान थाइनो माना दङ होननाय जों आशा खालायो एखे खालायमानि परेव चिनी कागज पत्र एग्रीमेंट राव मानलायखा हंके ओंखाय आबोनि परे ताबु कोनो खुश खबर ख्रै एखे जों बार बार सेक्रेटारि अफिस राव थांलायो थांफोनो तां हि साका नरावनि आबो जत रेडी ओंखा ओंखे सुदु रेडी ओंखा हिमा बाय ओंयाब्ला माना तो नांब्ला जों बुफ्रु रेडी ओंनाय बुफ्रु जों मानसिनाय बुफ्रु जों नक राव तांसिनाय बुफ्रु जों मान थाइनो मानसिनाय आबो तो नांया देबा ए आबोनि बागै ताबु 20 कांगो हिंखाय 2023 हिंखाय ठीक जनवरी मास रावके माने इलेक्शन विधानसभा ए इलेक्शन सिकांगो न सुनो अब तारातारि इलेक्शन नि सिकां डिक्लार ओंनाय डिक्लार नि सिकांगो चिनि अ मान थाय ताबुक जे माइनस ओंलाय मानि सेक्रेटारि चेम्बार अ माइनस ओंलाय मानि जोंनो तारातारि रिनि ओंथों ब जून मासनि बिसिंगनो जोंनो मारिनाय जदि रिया हिंखाय चिनि आंदोलन जों जे ताबुक साखलायखा चिनि डिप्राइभ रिटार्निस मुभमेन्ट कमिटि DRM चिनि मथानि बिसिंगनो जों अनिर्दिष्ट काल जों जयानो आंदोलन खायनान बागै जत प्रस्तुत नालायखा जों मीटिंग आजलायखा ताबु हंखाय जों 5 तारिख आंदोलन खायचिनाय बो 5 तारिख उको जून मासनि 5 तारिख आसाम आगरतलानि लाहार कासलायसिनाय आते हिनै चिनि कायसा प्रस्तुत तिनि साखलायमु आबन बागै किन्तु जोंनो अबनि सिकाङो तारातारि जोंनो माने सेंसन कपि खायफोरनो रिथु बाननिनि जेकुनो एकटा चिनि बागै आसास बोलते ना जों ताई करिखा ताई माइनस ताइनस बुख्लायना नांलिया चिनि हिंखाय ताबु हिंखाय सेंसन जे खायसिदि PMAY नो बु सेंसन खायसिदि बा ARDD पशुपालन बु सेंसन खायसिदि बाननिनि पावर टिला बु सेंसन खायसिदि चिनि स्कुल एडुकेशन आबो बु जोंनो सुजुग सुबिदा तारातारि रिनान बागै चिन बागै पुटाप खायसिदि जों हिंखाय आइसि ताबु जदि माइया सा पर्यन्त जों आंदोलनखौ खायनाय ताबु थागिया जों थैखा थैपायखा इनके आगियावबो महायनो सेमावो जों अक्टोबर मासनि 27 तारिखआव थिक आंदोलन खायना दंमाने इनके 26 तारिखआव इनके सेक्रेटारि लेभेलनि बरक जोंनो रहरवै डाइरेक्टर थांका DM थांका बा SP थांका थांवै जोंनो साका खनानराव लाहार ताका सलायदि नरावनि दाबि जों मानो हाय नराव बुकु बाय माने मांयाब्ला रिना नांनाय जोंनो अबश्य इनके रिना नांनाय हिंके जों जेबोसो काससिनाय खना जों ननि कक माने हिंके बनि फुं आइखे न इलेक्शननि माने अक नमिनेशन एके ए नमिनेशननि समय हिंकाय ठीक ब्रंग असुबिदा अंसिनाय हिनै सारिनि सिमिनो ताम खलायखा जोंनो मीटिंग अरेंज खलायखा सेक्रेटारि चेम्बार इनके मीटिंग अरेंज खलाय लगे लगे जोंनो कपि रिखा रिमानि परे 27 तारिख 27 नि ठीक 4टा समय सेक्रेटारि अफिस मीटिंग अंखा औमानि परे हिंकाय जोंनो माइनस राव बोरिखा गाहाम खायनो चिनि बागै पुटाप तो खलायखा खलायफोनो रां रिया खबले ताबु रां तो नांनाय रांनि बागै सेंसन खायसिदि ए आबोसै चिनि बागै तारातारि सेंसन कपि रिया अंखाय जों थैखा अरन चिनि प्राण न खिबिसिनाय चिनि लांमानो अरन खिबिसिनाय जों गाजे जों आंदोलन खायसिनाय फुंनि कयटानि सिम फुंनि 8टानि सिम कासनाय
Sudah Assam Agartala lahar Sudu sini kas. Asom Agartala lahar simin otai Rel ro. abo to klaya. Sorok busur orang na. Sini apatot tabuk tungo astoso 59 jona member tungo. Obo Sorok jotono busur finance finance. bagai jotono finance bagai tiar onlaijak. Aja age bener waisa mai ke thok ja khan ka taw to sha mungsa no sawai thok khan ka no apro boro sana am haide Abo to no to bar bar ma agi to to saka chung thok mo klaya do bai thok mo klaya chung minus mang khable tabuk chung o minus ni onusare bu high court case khaimano sini abo kaisa lama tong khable minus man boro suru ja ke ka rus yang tabu sini je minus ni onusare chung list bule rigleka ke list rimago sini abo list bu put up no khlaika thik no